फायदिंके जों दिनै सुंदर खामार पाराव सफायजाक ताई आबो हायकेनो दिनै निजे डोर टू डोर कैंपेन त्रिपुरा मथानि इसोरनि अराव फायजाक जों नुखा जोंनि बहु मनिहार ताई बेनि टीम बर फायलिजाक और फाइ मालाय फैका बरनो बर डोर टू डोर कैंपेन खालायतो माने बे फायदि जों किसी सा बन थानिव थामो बमतै दिनै नि बंनि डोर टू डोर कैंपेन ताम ताम बर सालायका आबरनो बो जों किसा खालायना लेन फायदिंकै बहु मनिहार दिनै नर तो और फायलिका त्रिपुरा मथानि तो कुनु कैंडिडेट बुर जाया ओंखाय आबो हायकेनो नर बाहायके दिनै और जे कैंपेन नि बे फायलिका बा डोर टू डोर कैंपेन नर बमहाय प्रचार फायलिक दं हामबाय चिनि मीडिया ताकुक चंनो ताई मीडिया टीम चिन ताकुक चंनो नंनि किसिम दैनो चिनि जे सामु जों जे सामु खाय दंमोन सारा हाबो हागोनां गो बिजा गै दंगो आबोनि बागै नरक न बेलाय बेलायके आं थाथां माया करो जों दिनि मिया बाहायनो जों गामि गामि न ब्रुम ब्रुम जों हिमलाय दंलायो चिनि त्रिपुरा मथानि अंगै जों चंमारिनि आवाय खालायलाय दंगो अजरावो जों बेलायखौनो रेसपन्स गाहाम मान ताम माले चिनि जे संगठन त्रिपुरा मथानि संगठन दाबो बकरायाखौ ठीक न दंगो गाहाम न दंगो जों दाबो चिनि संगठन दंनो जों बजागा बुट दिनाय जों साखलाय मानिया आबोखौ चिनि कायसे मेन पॉइंट कारण जों हायो चिनि संगठन एदिक सिदिक दा बखादा बाय दं बखादा बेलै दं जों आबोनो नायनानै फायो नब्रुम फियाबा ताबुको ठीक न दंगो चिनि त्रिपुरा मथा संगठन और गाहाम न दंगो बेलेकिन स्ट्रंग न दंगो अबनो सानामु संगो जे जों अरबा चिनि कैंडिडेट करै हाइपानो केंद्र हापां याखाबा चिनि राज्यनि हापां चिनि बुबाग्राना नरबो नुगै दंगो जतनो नंनि मीडिया नि माध्यमे न जों नुगु सिउ तालां तालांगो कक सालायो चिनि जे दाबी चिनि जे डिमांड ग्रेटर त्रिपुरा लैंड कन्स्टिट्यूशन सल्यूशन आबो रखनो रिनानि ताबुक बो ललाय के खासि जाक जोंनो महान दि सुगियाको आबोनि बागै जों बो ताबुक जरा जों डिसाइड खाइमे जों साबनो बुदि याबा चिनि संगठन जों ग्राक खाइनानि बागै जों नब्रुमबो जों प्रचार खाइदों आबोनो ओंखाय आबोनो कारिबो ताबुक दुइटा कन्स्टिट्युएन्सि जे इलेक्शन नन थांगि दं बाय इलेक्शन नन थांगि दं आरो बसु जरा देखे त्रिपुरा मथानि इंगै नरक प्रचार खालायले दं ताई आबो हायकेनो साबोनि बखागो भोट रिमान खांखाय नरक नंनि जे मान थाइरो नरक मानन नि वानसु आबो बम हाय नरक नंनि प्लानिंग दं आबो हायरो कुनु वानसु जाग दं चिनि वानसु जाग माने जोंनो जे गसिनाय जे चिनि मान थाइनो रिनाय जों जे सानमानि न रिना गसिनाय जों बनो चिनि बुट न रिमान कारण चिनि कायसा बुट कायसा सिलाय गुलिनि समान बेलायखनो मूल्यवान आबनो चिनि त्रिपुरा साताखौ बुकुग्रबो सिका आबनि बागै चिनि मूल्यवान बुट न जों गसियासा पर्यन्त जोंनो रिनानि लेखा लिखि कै 6 पत्रं यासा पर्यन्त चिनि मूल्यवान बुट न जों लांका साखलाय मानिया आबनि बागै जों ताबो चिनि स्टैंड पॉइंट जों ताई बसु जराते रक नायखिना नांगो नरक हयतो इलेक्शन नि सालता सालनैसो कांग साइमान चिनि डिसिजन बैंक कांग फायदिंकै ताकुते बहु सं जे नाय तंनाय सिनि मीडिया रिपोर्ट जे औरनि कन्स्टिट्युएन्सि नि दुइटा कन्स्टिट्युएन्सि नि सिं जे रिपोर्ट थुङै दंमोनि आबो नर नायमान नाय तेबो कबांमा जागाव जों थांना दंखो जरा किसि जानि यागुलो फनो जों और फाइबरनो मालाय फैका ताई गुबुन जागाराव जों थाङै रिपोर्ट दिसानाय आरो जों ताई बम हाय रिपोर्ट मानिमान ताई बम हाय बररनि ताबुनि जे कैंपेन चलि दंमोनि आबरनो जों नंथानि तिसाय तुइ फनो फैनाय फायदिंकै ताई बिसि दगलायाव जों ताई गुबुन बखागो थांलायनो